खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 20 माग दान 1431 एबा 3 फेब्रुआरि 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। दिनै मेष राशिनि सुबुंफोरा नखरजों गुन गोनां सम हगारगोन। नोंथांनि खामानिया जोबोद मोजां थागोन। रांखान्थियारि मुलाम्फा जागोन, नाथाय हरखाबै खरसाबो जागोन। सोलोजों बाहायनानै नोंथाङा नोंथांनि हाबाफोराव जाफुंसार जानो हागोन। नोंथाङा गोब्राब नाजानायजोंबो गोब्राब खामानिफोरखौ गोरलैयैनो फोजोबनो हागोन। नोंथाङा नोंथांनि गोसो बायदियै नोंथांनि खामानिनि सानथांखिफोरखौ मावफुंगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। वृषभ राशि। साना मोजाङै जागायनो थांगासिनो। नोंथाङा नोंथांनि बिमा-बिफानि अननायखौ मोनगोन आरो नोंथांनि गथ'फोरनिफ्राय मोजां खुसि मोनगोन। नोंथांनि खामानियाव राङारि मुलाम्फा जागोन। दिनैनि साना मिनिनाय आरो गेलेनायाव बारलांगोन। खालि गावनि बिबुंथिखौ सामलाय आरो गारि सालायनाय समाव सांग्रां जा। माबा मोनसे फेर फाथिनाया नोंथांनि लामायाव फैनो हागौ। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव गोसो होनांगौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। मिथुन राशि। दिनैनि साना मिथुन राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। बियो फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां सान, जाय आनजाद आरो बादायलायनायाव मोजां फिथाय नुगोन। नखरारि आयदाफोराव मोजां खुसि थागोन। दिनै नोंथाङा गोजोननाय मोनगोन आरो सानखौ रंजानाय आरो मिनिनायजों बारहोगोन। नोंथाङा खामानिनि बजाखौ सोरजोंबा रानलायनो हागोन आरो एसे रेजें मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनैनि साना बे राशिनि सुबुंफोरनि थाखाय जोबोद मोजां सान। नोंथाङा जायखिजाया खामानियाव इसोरनि हेफाजाब मोनगोन। नोंथाङा थारैनो नोंथांनि खस्थ' खालामनाय आरो मेंनो रोङै नाजानायनि बान्थाखौ मोनगोन। नखरारि सुखुआ मिजिंथिनाय बायदि फैगोन होनना साननाय जादों। रांखान्थियारि थासारिया मोजां थागोन। जायखिजाया नांलायनायफोरखौ थाबैनो फोजोबनो नाजा। आइजो सानखौ नखरनि खामानिफोराव बारहोनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। सिंह राशि। आथिखालाव फरायसाफोरा गावसोरनि गुन आरो मेलेमनि सायाव बिथा खालामनानै जाफुंसार जानो हागोन। नखरजों मोजां गोरोबलायनाय जागोन। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जोबोद मोजां। दिनै नोंथाङा मोनसे गोदान थुलुंगा आरो गोहो मोनदांगोन। सावस्रिया सरासनस्रा जानो हागौ होनना साननाय जादों। सोरबा सासेया नोंथांनि बोसोनखौ मानिनानै फरायनाय आयदायाव साबसिन फिथाय मोननो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। कन्या राशि। दिनैनि साना खामानिनि थाखाय जोबोद मोजां जागोन। खामानिनि बेलायाव दिनैनि साना नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जानो हागौ। नोंथांनि मुडआ मोजां जागोन होनना मिजिंथिनाय जादों आरो नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरजों गुन गोनां सम हगारगोन। नोंथाङा बिसोरजों दावबायनोबो हागौ। नोंथाङा गावारि हाबाफोरनिख्रुइ मोगथाङारि हाबाफोराव बांसिन गोसो होगोन। गावनि साख्रिनि बागै सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। तुला राशि। नोंथाङा लोगोफोर एबा नखरजों मोनसे मोजां दावबायनो हागौ। नोंथाङा गावजों गाव गुन गोनां सम हगारगोन। नोंथाङा खामानि मावथायाव साबसिन थासारिफोरबो नुनो मोनगोन। नोंथाङा नोंथांनि सानफ्रोमबोनि रुटिनआव माखासे सोलाय-सोल' खालामनो हायो।
दिनै नोंथाङा मोजां सुबुंफोरजों सोमोन्दो गायसनगोन, जाय नोंथांनि खामानियाव जाफुंसार जानायाव नोंथांखौ हेफाजाब होगोन आरो लामा दिन्थिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। वृश्चिक राशि, दिनै सोलोंथाइ आरो बादायलायनायनि बिथिङाव जाफुंसार जानो हागोन। बिसोरो नखरनि सोद्रोमाफोरनिफ्राय गासैबो हाथाव हेफाजाब मोनगोन। दिनै नोंथाङा खामानिनि जायगायाव नोंथांनि बादायगिरिफोरनिफ्राय सिगां थागोन। नोंथाङा मोनसे बायजोआरि हाबाफारियाव बाहागो लानो हागौ। खाफालआ दिनै नोंथांनि फारसे थागोन। दावगानायखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा गोब्राब खामानि मावगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों चन्दननि गाब। धनु राशि, दिनै नोंथाङा खामानियाव नोंथांनि साबसिनखौ होगोन। बेनि फिथाइ महरै नोंथाङा मोजां मुलाम्फा मोनगोन। नोंथाङा साहस आरो फोथायथिखौ बांनाय नुनो मोनगोन। फालांगियाव रोंमोनदांथिया गोनांथार। रांखान्थिफोरखौ बुंफिननायनिफ्राय गोजानाव था। दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरि आरो गथ'फोरनिफ्राय गोजोनथाव खौरां मोनगोन। नखरारि खुसिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। मकर राशि, दिनै नोंथाङा खाफालनि मदद मोनगोन। नोंथाङा नोंथांनि खामानिनि जायगायाव सानस्लाबै मुलाम्फाफोर मोनगोन। बे समाव नोंथांनि जुलि जानाय जिउआ जोबोद गोजोनथाव जागोन। नोंथाङा थाबैनो नोंथांनि न'खौ लुनो एबा बायनो थाखाय थागथियारि खालामनो जागायनो हागोन। नोंथांनि जिउ लोगोरिजों नोंथांनि सोमोन्दोआ मोजां थागोन। दिनै जुलि जानाय जिउआव गोदै जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कुम्भ राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय जोबोद नारसिननाय जानो हागौ आरो नोंथाङा नोंथांनि आखुआव गोथौथि आरो गोसो हमथानो हायैनि जानो हागौ। नोंथाङा नखरजों माखासे गोजोन बुब्लिफोर बारहोगोन। सम्पथि एबा राङारि लेनदेननि सायाव जोबोद सांग्रां जा। आथिखालाव फालांगियारि थाखोआ जुनियायै मोजां बान्था मोनगोन, जायजों राङारि मुलाम्फानि खाबुफोर मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मीन राशि, दिनैनि जागायनाया मोजां खौरांजों जागोन। खामानियाव मोजां राङारि मुलाम्फा जागोन। नों धोनबो बुथुमनो हायो। नोंथाङा गोजोनथाव खौरां मोनबाय थागोन। नोंथाङा नखरारि आयदायाव हमथानो नांगोन। फरायसाफोरा फरायनायाव गावसोरनि गोसो होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर फेसबुकआव खौरां खोनासंनानै मोजां मोनो अब्ला जोंनि डियार ब्रह्म फेसबुक पेजआव थांनानै खौरांखौ खोनासंहैनो हागोन। पेजनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।